मुगानि गुस्लायनायजों सुबुंफोरनि अनगायै दाउमा दाउसाफोराबो सोलायलांनो हमबाय नामा? गोसोमाबो गुफुर जानाय, गुफुराबो गोसोम जालांगासिनो नामा बे मुगायाव? नंगौ, जों दायो दाउखानि बाथ्राखौसो बुंगासिनो। सरासनस्रायै दाउखाया जाथोसे गोसोम गाबनि दाउ। नाथाय मा सोमोनांथाव बाथ्रा बेलाय, गोसोम गाबनि दाउखाखौ नुनो मोनदों गुफुर गाबाव। नैबे नुनो मोननाय गोसोम दाउखाफोरनि गेजेराव दं मासे गुफुर गाबनि दाउखा। सुलुङा फोरमायदों भारतनि गेजेरावनो पुनेयाव गिबि खेब गुफुर गाबनि दाउखाखौ नुनो मोनदों। बे जायगानि सुबुंफोरा गोसोम गाबनि दाउखाखौ गुफुर गाबाव नुनो मोननानै जोबोद सोमोनांनाय फोरमायदों। रोंगौसाफोरा फोरमायदों 10,000 गोसोम दाउखाफोरनि गेजेराव बेबायदि गुफुर गाबनि मासेल' दाउखाखौ मोनगोन। जेनेटिक डिसअर्डारनि जाहोनाव दाउखानि गांफोरा गुफुर गाबनि जादों होननानै रोंगौसाफोरा सानना लादों। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दान बान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004382882 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।